जोंनि बाथौ गुरुया फोरमायनो थांगासिनो बा फोरमायगासिनो दङ।
बुंनानै जोङो बुरिराम रायजोआव लांफिननानै बिनि उनाव थिया बोराय थिया बुरि मोनबायखौ बुंनोबाथ' बोराय बोराय बुरैखौ थांफिननाय बिदिनि रायलायनाय रायजोखौ लानानै बाथौ बोराय बाथौ थियाखौ बिरायनानै रायनि जिउ लायखौ बिदिनो रायलायनायखौ लानानै बुंनानै लानानै थियाखौ बोराय बुरैखौ बिनि उनाव बाबरा बोराय बाथौ बिरायनानै बोराय राम बिदिनो dulu ganek sendiri lagi gunakan biasanya beberapa ada bentuknya berbagai yang kita lihat berbeda budaya tentang pada juga bersama kalau musim diguna mereka punya pada semua musim bersama juga Ganda ni dagutang sang payung dia rada daraya ke sengga prihai jangan dor putus sampai payung putus pindah pindah apa kendali bunga poko nanti ganda pindah payung ganda dia se dari ko pulunga tolong tolong dele payung dia ganda itu luge gede jane bini bini ganda ini power lagi semua ganda dawa dia ayam 5 payung kali baba dolo satin ayam bini ganda ini bawa saya gede jane Buri Ram Raja Uthamane he boleh anam baca binam baca Ram baca he apa pura Mahadev terus sedinai adinai lima baju mutia raya ke bau pansi maharibu dan lima bisu dinan ke guru paling jana akan dinani bumase bini unang anam baca binam baca Ram baca he pura Mahadev bisa neve sunani kolumba ke binam bulanane boido puriau salah hije sunani bumase pura Mahadev overdane kol baka be bulanane boido puriau salah buyase lima laifan benden lagi Jaya kan, ini unang ehem balik ehem buli mengenal, mereka beliau dan generasi ni. Pokok nasi mana kuriau, ehem buli kenapa, ehem buli mengenai ehem buli meni kapal apa, berekhal buli khal besar sunnah budaya se, natai ini kapal sunnah budaya, santi kali ehem buli yang mengasai, hang orang orang kapal impoi, saja pona ada sana pona di wajah, kalau bambu gerak tempat rantai itu mau betul lana ni ada je, besar rantai di kawang kan beko busuna ni lana ni koi, ada je sambil dari dan dulu juga, saja pona di wajah di menjadi lana ni koi, betul lana ni pada orang tempat agak menjadi lana ni koi ni jadi, punya juga angla bukai itu sebenarnya. Odai derane modern punanai, organ punanai kau semua musik, muluk ni sendiri adiri demi kamar orang kai, jika kalau dengan punanai, kau organ yang dari kamu homasek, pokok nanti bantu kerana membantu punanai, muluk orang mani kemudian lagi punanai kau dari kamu dalam tiga, serius puri Ram Raja anon baca binum baca Ram baca pura Mahadev pada kemudian hati buaya ma muya jahe kamu nane ma itu besar jenis owi di perbincangan nane nahora bahap ang jaiko sedih gedeng adi gedeng di kapal foto dengan ya amine garansi jawa itu nane mengase kang kawa beri jaiko dan dapat beri newe sonani polu banget tegulan nane kang kodai kang joko lagi serang rumah orang hakra bariu jaga besar lagi ni tangga iham beri pokok lagi iham beri ada ke siwi
दाखोर गारि बा दाखोर गारग्रा दबायाव नुवासै बेसेबांबा मोदोमफ्रु दिनै गिथि माथि दिनै जाथावथाव गोदै गोथाव मोदोमफ्रु लायनाय फिथाइ खलसानि फल बागान फिथाइखौ नुवासै दबायाव लाहां गादियाव लाहां लायासै आंनि बोराय फैबा जानांगौ होनबाय एहेम बोरायाबो अरन्न बरन्न हाग्राबारियाव फैयोबा हे बुरि गामाखालि दिनै मोखां सोम सोम दिनै मिनिसा मिनिसा आंनो खुरि गादासे दै लाबो मानो मिनिसा मिनिसा जादों होननानै बुंनायाव र' बोराय आङो दै गादा खुरि गादासेखौ लायगोन खुरिसे दैखौ होफैयासै आसान सानजाया नाङासै खुरि गादायाव बेनो गावनि मानसि जायासै बिनि उनाव एहेम बोरायनि बुंनायासै नै आं दहाय दाखोर गारनाय फिथाइखौ मोनदों जानांगौ ना मानांगौ जाखो जाबाबो थैगोन ना मागोन जाखो हाब गोथाव मोदोमफ्रुलायनाय दे जादि थैबाबो जोंसै थैयाबाबो जोंसै जोंनि खाफालाव सानथामफोरखौ दै थायाबा बुवा बारि जाबा जों आलाबोबा आइ आफा होननानै बुङासै आंखौ मै मानसिफोर दिन्थिनानै दोनोबा आं सासे सानथामफोरखौ बुजिगोन होननानै बुङासै
दाथ' आरो बेनि सिगाङाव गोलाव बिदि जायाखै बिनि उनाव बर'ना हाग्राबारियाव थांनानै गांसे अदाल दराव गिलास थाया गाबासै बेखौनो मोनहां बेबायदि मोननानै आखाइ आदोंबा गिलास थाया आरो इमुआनो आरो आदोंबावो जायाखै माखौ मोनगो माखौ मोननो हाजो मोननाय खांनाया दङ मोननाय खांग्रा खुंफैनो हाग्रायाखै आरो जानाय आरो खुंफैलायाखै आरो जाबावाखै बिनि उनाव जोंनि खुंफै जादोंबा आं मोनलाङा नुदों र' नोंखौ आङो नागारनानै लागोन होननानै उनाव सम ददराव दानो बायदि मोननाया रुपाजों उठासो देनाय जायाखै ज' सम होननानै गाबासो मानसिनि मोजां दैखौ बेलाय आंनि फिसाला आलि दामनानै लानानै जाबाय बेनो मोखां गोजों थांखि जायाखै बिनि उनाव गावनि फिसाला फिसा हनै गोदान गोसोखांनानै गामसा रोमैखौ हमनानै बे बिलाइ सिख्ला आंखौ नोंखौ लांफैदों आं नोंसाला आलि दामनानै बिदा फिसालायजोंसो फैदो होननानै बुङो बिलाइ जरा मिथिलियाखै बेखौनो लानानै आलि दामनानै गनायफैयाखै आलि दामनाय बे बिलाइखौ लानानै सय बुरि फैदों लावखर फैदों गेलेफैनो थाङाखै बे गेलेफैनो थाङाखै बे आदामोन आबौमोन होननानै बुंनाया सय बुरि फैदों लावखर फैदों थाङाखै नों जाबाय मानसि माहारिखौ मानसि जाग्रा खन्दराथिखौ नों जाबाय देव माहारि नोंखौ नों लाफानो हाया होननानै बुङाखै न'खौ लाखि लाफा गाया बुङाखै मा मानसि माहारि मा मोदाय माहारि जोंखौ फुजायावनो जों ज' थालायफायोबा माव जोङो दानि समनिफ्राय गेलेबोनायाव थाबैजोंबा लाफादो बे फुङावबो जों गेलेनो हागोनबा नोंसोरो बोराय माहारिजों मानसि माहारि फोरोंलांनांगोन होननानै बुंनायाव आलि दामग्राखौ लाफानो लागै बुङाखै आलि दामग्रानि गंनाय थांनाय फैयाखै आलि दामग्राया गावगासिनो गिलासनि फुजाखौ होनानै सात खोन्दो मा बैसोमुथिखौ सिंखावनानै सात खोन्दो सात बिदाफार बानानै आफाद सिना राजानि फिसाजो आसामनि बैसागिनि सिनि सोंनायखौ सबस' मोनहैयाखैनो ayo he ayo poko lagi aja damraya gadola daun jangan ditangani gadola daun jangan dibilang sebelahnya ada sih bagi yang berarti dalam dan cuma sekolah yang kedua layakan poko pro banaya bako poko udah poko karya jelas saya punya kan jelas saya mana ada saya kerja lapor ke sini ada ada bau jelas jalur singawana ada ki बैसागि नि सिंखांनायखौ मोसौ इबोआखै इबोबो बादामानि जानानै थाङाखै आरो लानानै गेलेबोबावाखै आरो थामथि खेबावबो दिनै थामथि खेबाव दिनै दावखिन दाव जानानै थाङाखै पक'नाखि आसामनि बैसागि फोरबोआव बिलाव फालिजानाय थानाय गोदोनि जोहोलाव बेलाय सेथि नङा नैथि नङा थामथि खेबाव पान्जाब बुथि बिजाबाव नायनानै दङाखै गावसिनि फिसायै जागोनसो गावखौनाखि फैयो आलि दामना फैयोबा जोंनाव गिलास मैगंनि फैयोबा माबा मोनसे रुनानै फैयोबा जोङो सि गोथांखौ दिनै साथिनानै बिबारनि मालाखौ दिनै गानहोनानै बिमा बैसागुनि हादर गनायनानै मुलुग खुंनानै नोंखौ बे मुलुग खुंनानै गासैबो साथि दोननानै जाय महरै गनायना लाबाय होननानै बुंनांगोन बिब' बिनानाव बैसागु आं पक'नाखि आलि दामनायाबो दावसिन दाउ जानानै थाल खन्थायाव बानानै आंनि सेमोन गिलासखौ हरदो होननानै बुंदों आसामनि बैसागु सिखौ दिनै बिमा गोदानखौ दिनै साथिनानै आलि दामनायाबो गावनि रुमाव फैफिनाखै बिबारनि माला गानो मुलुग लानोबो फिथाइ महरै गनायना लाबाय होननानै बुङाखै बे समावनो आफाद राजाया फैनानै हाब फिसा आसामनि बैसागि नोंसोरो सासे देव माहारि जानानै सासे नर मुलुगखौ सानो मुलुगनि अबतारजों मारै बिया बारि जानो एसेबो लाजिनाय गैया नामा नोंसोरो दिनै मुसलगो बुरियाव माने मारै थानो मोननाय नंला नोंखौ मैदेर बुरियावनो दिनै मैदेर बुरियाव देग्लाय हरनाय जासिगोन होननानै बुंनायाव आफाद राजा आरो आफा आदम गथाय बिनं गथाय राम गथाय बुरा महादेवा थांनानै बुङाखै बे फिसा सिखोना राजा बे आंनि गासिबो माइया गोजाथो नोंबो नर मुलुगनि सानसे आखाइनिफ्राय सिबि जानो खुलुमजानो मोनसिगोन होननानै बुङाखै पक'नाखि आलि दामग्राया आसागि बैसागिखौ लानानै सोरगो बुरि राम रायजोनिफ्राय दावसिन दाव जानानै मैदेर बुरिया फैफिनानै मैदेर बुरिया फैनानै बाला बारियाव साथा दावदै दैयासै साथा दावदै आसागि बैसागिया साथा दावदै दैयासै आसागि बैसागियाबो दिनै लामा दथायाव फुजालि बोराय फुजा बुरि आरो दादुआ बोराय दादुआ बुरि जानानै थालियासै
Ali damraya gauni bifanne ehem barani ehem burini thai upanane lima bani bosta godani bogani thangade boganani pinani naiji bala bali thanda tau de godani dekna nai yuba dekhi ko deknani nai gere bene hujau jaya thai aru soda ko deknani nai athai badayau jaya ki satya jani bolo simanari aru saniya makhang ke subakra aru satya kuwa kalau saniya kuwa kalau jamra satya gauni majora jamra be hinjau sanang apa anang mose binang mose ram mose thangani एक साबर नोंसिनाव धोरोम खोरोम नांगौ धोरोम खोरोम गैयाबा नोंसिना अनलायनाय जुक्ति गैया होननानै बुङाखै बे समाव एहेव मण्डलनि बिदा फंबाय साबाया खोनानानै धोरोमखौ नागिरनो थाङाखै सानजा खोला आरो साहा खनानि मोनब्रैयावबो धोरोमखौ नागिरहैनो थाङाखै बयनावबो सोंनो धोरोमखौ नुदों नामा आंनो धोरोमखौ नांगौ आं धोरोमखौ नागिरनो फैदों अ माबायदि धोरोम बेलाय नोङो धोरोमखौ मोनोबा आंनोबो खिन्था आंबो धोरोमखौ आंनोबो नांगौ होननानै बुङाखै बे मुलुग संसाराव दिग मोनब्रैयाबो मोजां गाज्रि सुखु दुखु मिथिनानै धोरोमनि बाखौ मिथियाखै दखौ नागिर लामा दं दिनै आसारि खुजालि बोराय खुजालिखौ लोगो मोनहैनानै बिसोरो बुङाखै धोरोम फोरखौ नागिरोबा आं नुदों नाथाय धोरोम फोरखौ नोंसोर नागिरोबा आंखौबो लोगोआव लांफानांगौ होननानै बुङाखै मोदोम दसे सेवलायनायखौ लानानै थाङाखै दखौ नागिर आरो बैसागिखौ लोगो हमबासो आंनि न'आ मोननाय लोगो बैयावनो आंनि न'आ आंखौ फाहामगोनाबा नोंसोरो धोरोमखौ मोननाय नङा होनना बुङाखै बिसोरखौ दखौ नागिर सोनांनाय लोगो लोगो सानजाहा फासलु जानाय बिफांनि दिनै जलंगा मोनो बिफांनि दिनै जा बिलाइ मोनो बेखौनो दिनै खांनानै उंग्लि आखाइखौ बैसागि मोदोमाव फुनाखै दखौ नागिर खुजालि बोराय खुजालि बुरिनि मोदोमाव फुनाखै खुजालि बोराय खुजालि बुरियाव दिनै फुनै फुनै फुनानै दिनै एसे गाबोन एसे धोरोमनि फुबै दिनै फोरमायलाङाखै लासाव दखौ नागिर दिनै हाबो बिसोरो बेसेबांबाखौनो धोरोमनि ओंथिखौ मिथिजोबा बेहावमोन बिदाफोर दिनै धोरोमनि फुखौ दिनै मिथिजोबोबा बिदि खांनायनि उनाव दिनै बिसोरनि दिनै गारायाबो हामाखै दखौ नागिर गावसोरनि मोदायनि रुआव फैयाखै आसागि बैसागिया नोंसोरो माथो इखौ दिनै सुजुनिसोमोन मारै बिदि जाया होननानै बुङाखै बे आफा आनान गसाइ बिनाव गसाइ सोरगिदिं मायासो नोंसोरनाव धोरोम फोरोंगिरिखौ दिनै नोंसोरखौ नायनो थाखाय जोंखौ आं बैराथि फाट बैराथि हिसाबै दिनै थिनहरदों नोंसोरनाव धोरोम खोरोमा नोंसिनि धोरोमा नैबेनो फांसे बिफां दिनै सिजौ गोरोंबा नोंसिनि आसार खान्थियाबो मोनबा जागोन नोंसिनि आसियाबो मोनबा जागोन मोगथागोर बे मिथिंगाया दिनै गोथां महर बे मिथिंगायाव दिनै सिजौ गोरोंबा अराय सम गोबाय थानाय नोंसिनि जिउआबो फांसे बिफांनि अक्सिजेन लानानैसो दिनै थांनानै थायो बेखायनो बे बिफांनि दिनै रुजुनानै नोंसिनि धोरोमा बेनो पबित्र आरो बाव नोंसिनि नखर सान्थि जानायाव सान्थिनि थाखाय सान्थि फुंखिखौ नांगोन होननानै जाथासि रानि सुगान इहमन बिदा फंबाय साबाय लाना फैयाखै दिनै सिखोना जाहार दिनै बानौथा दिनै आनसलिक दिनै बानौथा गावदा गामोन दिनै आनसलिकनि बाथौ सिबियारिफोरनि दिनै बिमाय सिबिबोदों खुलुमबोदों दिनै जेबो बे जायगायाव दिनै जयैनो सौजों मोनसे दिनै धोरोमसालि बाथौसालि होननानै दिनै जों मावना थाङाखै दिनैबो बोसोरनि सालियाव दिनै खेराइफोरखौ दिनै खुंदों दे